বিজয় মিছিল তিনি মান্দাই পুলিং পড়ি তিনি শান্তিনগর বিসি তাই তপনগর বিসি আমনিকে কাইসাম বিচিনো বেপারি বিসি কাইসাম বিসি তিনি কাইসা বিজয় মিছিল খাইলেকা তিনি total MDC orang Muslim ini বিজয় মিছিল no তাই তিবরা জন্য তিনি লোকরনো আংতিনি অদিন হামবাই মায়া বড় দেখলাম তিনি নর তিনি যে total MDC বিনি নেতৃত্বে no শান্তিনগর বিসিও जों সম্পূর্ণ অ বিসিও ক্লিন শিট খাইয়ে जों তিনির কিসা মিসা জাগি বিজেপি খাই তনাই র पर जत्तनो तीन थानसानि मारिबो बुबाग्राना हामजा जिनि ओ जे बुस्कानि जे फ्यूचर जेनेरेशन नि बागै वान सगुइ जे परक तिनि चमै बासरो फाइ सपाइखा तिनि बुथ प्रेसिडेंट दङो बुसां देबरमानि नेतृत्वे और मण्डलनि बलदि दङ मेम्बर इनर फैमिली 33 बुथार तिनि बरक अर चमै बासा चिनि टिप्रा मथानि बाना रमुइ चिन बुबाग्रानि थानसानि मारिबो बरक फाइ जोंबो सामिलং फाइका जोंबो न खाबाय खुबायखे जोंबो यासाखि नालाय जोंबो न ताइबो बसकां दिनो जों बासा फाइट खालामबाय जोंबो न हानि हाय खाबाय खुबायखे जों यासाखि नालाय अदा सानचले चिनर शान्तिनगर जे बरक दंमोन आगे ब्रह्म सं दङ तब जतन बरक थानसा खायै तिनि बरक अर फाइ सपाइसे गामबै आंखो बरक ब्ले ब्ले हामबाय मारो तांनि मागै हमले बरक बुबाग्रानि जे अ जे लामा खराखनो जों बासा हिनांबाय हामबाय चिनि मिडिया ताखोक्ताय हास्त्रि जत लोकरकनो तिनि जों चिनि अ मान्दाय पुलिनपुर जे कन्स्टिट्युएन्सि कप्लायंमनि सालनो जों दिनै भिक्टरि रेली हिसाबै जों खाइतमो जरावनो मो शान्तिनगर बिसि अ जागाव जों खनाका जे बुबाग्रानो फान्डनानि बागै प्राय 11 फेमिलिनि 33 बुटार तिनि बर बीजेपी एक समय खाइतमनि बर तिनि याकरै चिनि बुबाग्रा साराताय तिप्रा सानो मोथांमालिया आ कग्नो बर पयतो चामनि बिसि दिखाय तिनि तिप्रा म थाव बर जइन खाइपेका आबुन बगे बरना आं गलेके खाबै खबै लामसबैना हारो ताइ जों तिनि अबो जे जयनिं क्लाइमेनि या गुनो जों साइमांका शान्तिनगर बिसि एडभान्स तेवेसे बर बिसि कप्लायंखा बा आबुन बगे बर एडभान्स बर बिजे मिसि क्लाइमांका आं तिनि अजागा बनि मुङै आं तिनि घोषणा खालामनो मुजुमायसि दंगो प्रजा केसिनि आं बुथ प्रेसिडेन्ट दङ म इकोयां कमसे कम दुलु देव बर्मा यांगो एक समय आं तो बनाय 15 सिम सिनेमानि बहयतो कजारा बीजेपी थांगानि खनाका हायपन बुतिनि तेविसे आंचलिक एबा चिन बुबाग्रानि थानचो बर फाक्या आबन बगे बर्न तेबा हामबाय मारो तैको हामबाय तावसो जरा शान्तिनगर बिसियो 39 ता बर बुथमानका बस थांनाय 17 तारिख जों काउन्टिं खालामो आबो मोटामुटी तिनि 33 फेमिली 33 ता बुटार फाक्या माने न तै कयेकटा बुटार दंको हयतो आबो क्रे इलेक्शन हाइछ आबो आगामी कयेकदिन बिसि बरबो फाइफैनाय आबो हाइता गाव जागाव ताबो बीजेपी मुक्त खाबो सराय सराय आव जागाव बसकानि सालचिमिति प्रमथा बुबाग्रानि जे कक बयन आव जागाव बसकानि सालगो चलिसनाय आबो हाइ सराय सराय थाका बीजेपी याकारै तिप्रा मथा फाइनेर नसं खाबाय खुबाय लाखको याकारै तिप्रा मथा फाइनेर नसं खाबाय खुबाय लाखको पार्टी लङ लेफ सार्भिस जि लङ लेफ बुबा मण्डलनि मेम्बार बागै कास खाइतङ खाइपानो ताबुक जरा बुबाग्रानि नेतृत्वे ताबुक जोंथ तिप्रा हव सिनि हा नि बागै जों वान सबिनो खाइनि बिजेपिनो काहामनो हनै वान सबिनो खाइपानो सिनि सक्सेस संलिया तामगो बीजेपी रक्षण तो दुकानहरू तांगो फाइनाय सावो फाइया तांनि बागै माने बरफ सिङो संनो सावो नों चिनि सरकार फाइया तांनि बागै बरफ करप्सन खाइनो नखायो खाइफानो जों ताबो बुबाग्रानि नेतृत्वे जों बुबाग्रानो हामजोबो बुबाग्रानो लगिनो बागै जों फाइया
नोंखौ बबाहाय दुकामान का जे बीजेपी को दङ माने tam खरबो जागिरि नाय हाय खनाय आबो सान हाय कोन संग सक्सेस खायनि आबो कोन क नगे तिनिबो राजनीति खायुसं नेशनल पार्टी आइफना संग माया जे संगर ना मनाबनो संग सुख एसपी गोरिया संग बेबा संग जत जागन दुका आबनि बारे संगनो सेम सम्पनो बिसेस फैमिलिया संग तिब्र मथ जैन खाय 2014 नि सिमि खायफेमने आ बीजेपी को और केब खान करितो आंनो लास्ट पाइथाक निर्मल देब्रमा मण्डल प्रेसिडेन्ट बन सुबानाय बंनो बन तुइदुलनाय आंनो ताक सजरा लास्ट पाइथाक खायतों खायफाना आं बिनि लगी बन लगी रिमालिया ताक सजरा बवानी सेक्रेटारि फेमिलिया आनि बागै ब सामंतांमालिया आं बन हामजांमालिया तो सुख नों